खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 एप्रिल 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा जेरावबो देरहासारगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहायाबो मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन दिनै आयाबो बांनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननोबो हागौ आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो समाजाव दिनै गोबां लोगो लेवा बांनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोनो गोथो साननाय फैगोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गुबुना गोरोन्थि बुजिनो हागौ न'खराव अननानै फैगोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन कन्या राशि
गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो गोब्राब जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव दिनै मान मोननो हागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ नखराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमा जानानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथुबो जानो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन
गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।